दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बोदोर। जाम्बी फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय गोदान बड' मुभि साइखं। बे भिडिअनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। बे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बोदोर। बे भिडिअआव कास्ट महरै दङ अमप्रकाश आरो हेलेना, आरो नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों फुंबिलि बसुमतारी, खनसाय ब्रह्म। नैबे भिडिअखौ बिथांमोना फुल आपल'ड खालामनानै होबाय। लोगोफोर, नैबे भिडिअनि डिरेक्सन करिय'ग्राफियानो जादों लिसान रामसियारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नैबे भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लानो हागोन। नैबे गोदान साइखं बड' मुभिनि डिरेक्टरानो जादों जिसु खेरखातारि आरो स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों पंकज लाहारि आरो प्रडिउसारानो जादों बिरफुं बर'। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो नायखाबाय जानो हागौ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि जेबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो नैबे भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि नैबे गोदान भिडिअफोरखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। होनब्लासो नोंथांमोना जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुबाय थागोन।